sogo BJP party yakare Maharashtra hamjagai tipra motha phainai rono khabai khukbai lam sogo BJP party yakare Maharashtra hamjagai tipra motha phainai rono khabai khukbai lam sogo তিনি শ্রীনিবাস কাঁঠাল বাড়ি এডিসি ভিলেজ তিনি কোলাই চাম্পাওয়ার এডিসি কনস্টিটুয়েন্সি তাই অ্যাসেম্বলি বা আম্বাসা অ্যাসেম্বলি কনস্টিটুয়েন্সি और सिनी ब्लॉक प्रेसिडेंट ताई सिनी ब्लॉक नि वाइस प्रेसिडेंट सेक्रेटरी रो चेयरमैन रो दङ ताई सिनी बुरिनि स्टेट वाइस प्रेसिडेंट ताई बुरि चेयरमैन जो रो ताई लीडर्स दङ गौरनि विलेज कमिटी नो वाइस चेयरमैन दङ गामिनि अखरा चाक्रा जो ताको बुखरक तिनि और कुथुम लाइजाक और जों इलेक्शन सिगां कग्रि थांमाने दङ इलेक्शन जुदि फैमिली यागुलो जों पारान बर एके माइ खबजा चालायनानै बागिनाय जों कम कग्रि थांजाक गास कगनि मुताबिक जों तिनि और फैमिली बुमार और सिनि काकुक ताइ बुकुक संबाय जों और माइ खबजा चालायनायनि इलेक्शन फैमिली यागुलो अ प्रोग्रामनो खायना थांतिनि और सिनि बरक सिनि ताकु काहामनो बरक बुकु काहामनो बरक पुर्बे आगिओ बिजेपि खाय दङनि सिनि ताकुनि मुंतांखौ अयनमोहन त्रिपुरा बिनि तुइ फांबायन तिनि 5 फैमिली 10 बुटार सिनि पार्टीओ जॉइन खालायगा सिनि बुबग्रानि थानसानि चबाओ सिनि हायुंगो सिनि तिप्रासा सिनि बरक दफा सिनि तिप्रासा दफा अ हायुंगो खरक तिसै दङनि सिनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिनि अहानि सिनि तिप्रासानो थाङि दङनि चबानि अ थानसाव बरक तिनि जॉइन खालायगा सिनि बुबग्रानि थानसानि फानो बरक फाइसबायगा बरक तिनि सिबि सिनि नगनि बरक तिनि सिनि बरक बायसिं हालक मानसुखा सिनि पार्टीओ बरकनो बेलायखानो जों खाबाय खुबाय लामसो खातिनि बेलायखानो हामबायनो रकनो तिनि सिमिनरक सिं बाय बाक्सा तिनि दफानि सामुं खालायतिनिबो खाबासगा सामुं खालायतिनि दो हामबाय।